Sini sudah MSP baru dah. Ya. Pergi dia. Nunggu tak untung. Nunggu kau tu. Tunggu dah. Salam. Mencuri. Dah buat. Tadi boleh dia sama. Mày đưa một mình đâu? Đi đi vào lên. भांगरनि अखाफोर गावदाङा अनजालि महर मोनबा मोनखाङो मानोबा उसुखुथु गोसोआव आंनि गोसोआ बिखाया मानोबा बुरखायनो हाया थांलियो बिखाया मानोबा बुरखायनो हाया गुसना दिनैनो जनानि आयराखिया गाखोनानै जों थुला जोमै सा सा मुलुग गिदिं गिदिंजों अ आमाय जुमाय गेलेनि अ आमाय जुमाय गेलेनि बिलि भांगरनि अखाफोर गावदाङा अनजालि महर मोनब्ला मोनखाङो मानोबा उसुखुथु गोसोआ आंनि गोसोआ
गोसोनि थानसालिनि अ सना नों दरखं मोखांनि नों आंनि गोसोनि थानसालिनि अ सना नों दरखं मोखांनि नों आंनि दरखंनि बिबार बागाननि गेवलां गेवथाङो बारफुनाय बारसे गलाबि बारसे नों बारसे गलाबि बारसे नों बारसे गलाबि बारसे नाथाय समायना गेवलांनाय बिबाराव मोदोमनाय गैयाबोला खमसायनाय गैजाय लहरायनाय बिबारसो लहरायनाय बिबारसो नङा सना दै लुना जोथोन लागोन बेरे सिखिरि जानानै गोदै बिदै सोबगोन आं सिखिरि आं बिबार Ditunjuk berapa? Final? Saya apa sih? Final lain boleh ada. गोनां हाया थानो सेराव फैयालासे बुरखाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सना फिथर बिबारांदि गेवलांबाय मोदोमफ्रुबाय बिखाया आंनि बाफै नों सिखिरि जाना जाफुंगोनां सोबों बिदै आंखौ नों थगायाथ' फांसेनि दौलें लाहोआथ' आंखौ नों मानो सोगाबो नोंखौ मोनाब्ला आंसो थैगोन
खाङो बिखाया हसि खावो जिउमाया सानफ्रोमनि रादाय खुद्रिना गुस्थियाव दा बिलिरनो मेव थुयो सोलेरा उरायगोन फावसो राबाराव दुबुद खाङो बिखाया हसि खावो जिउमाया सानफ्रोमनि रादाय खुद्रिनाय नोंनि अननाया सैथो गुथार गुसु दैमु जेराव गोजोम ना आङो गोजोननाय मोनो आं होबाय समाय सबांसा नोंखौ गोजोनै लाखिनो नोंनो जोबथा लोगोरि आंनि थागोन दा नों आंजों अराय दोंसे मालानि बिबार जाना थागोन आं नोंजों अराय दोंसे मालानि बिबार जाना नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो मिनिखैरोनाय लाजि गुसुनाय रावफोराव मिथियो सिरि सिरियै नोङो नायहरनाय नोजोराव बुजियो अनजालु नों आंनिनोखा अनजालु नों आंनिनोखा हे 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 हा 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 ला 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 गले गले नोङो गेलेफैयो मिनिखैरो नों सना नंनाय नङैनि आंजों रायज्लायफैयो सिमाङावबो नों दाना गले
रावबो नों दाना मोनथिबायां बुजिबायां नोंनिनो रावखौ आरो गैबावला मोनथिनो नोंनिनो फावखौ अनजालु नों आंनिनोखा अनजालु नों आंनिनोखा बिनाय दाउफोरनाव सोंथिंबायो आं नोंखौनो दोनखोमानो नों दाना जा आन्दो आन्दो नोंनि महरखौ बिनाय दाउफोरनाव सोंथिंबायो आं नोंखौनो दोनखोमानो नों दाना जा आन्दो आन्दो नोंनि महरखौ सिरि सिरियै दङ नेनानै नोंखौनो रोजे साना जेब्लाबो थाखोमानो आं आन्दोआव रोजे अनजालु नों आंनिनोखा अनजालु नों आंनिनोखा अनजालु नों आंनिनोखा अनजालु नों आंनिनोखा Que boleh ni sudah. Boleh gue dan mana? बालें बालें गुफुर गावदां महर मोखां नोंनि अखाफोर दानसोरां फिरि फिरि बार बारना गोजोन सुदेम समाव मिनिखैरे मोखांजों बायदेमग्लाय सिदेमग्लाय आंनि बिबार बारियाव जेब्लाबो गेलेफैयो सना दे रे आदर माली सोना दे रे आदर माली लाजिस्लु मिनिस्लु जारो खावलायखौ दबा बिलाइजों हुब्लिरै हुब्लिरै
लाजिस्लु मिनिस्लु जारो खावलायखौ दबा बिलाइजों हुब्लिरै माबा बाथ्रा बुंहां मेगनजों माबा फोरमायहां माबा बाथ्रा बुंहां मेगनजों माबा फोरमायहां आंलाय मिथिखाबाय सना ददे रे आदोर मालि सना ददे रे आदोर मालि बानें गुफुर गावदां महर मोखां नोंनि अखाफोर दानसोरां फिरि फिरि बारनाय गोजोन सुदेम समाव मिनिखैरे मोखांजों बायदेमग्लाय सिदेमग्लाय आंनि बिबार बारियाव जेब्लाबो गेलेफैयो सना ददे रे आदोर मालि सना ददे रे आदोर मालि आंनि मिजिं खुरिनि फांसाया गेंबाय नोंनि थाखाय आंनि मिजिं खुरिनि फांसाया गेंबाय नोंनि थाखाय नों अनजालिया हाफैहागोन नों अनजालिया हाफैहागोन गोरबो बिखायाव सना ददे रे आदोर मालि सना ददे रे आदोर मालि बालें गुफुर गावदां महर मोखां नोंनि अखाफोर दानसोरां फिरि फिरि बारनाय गोजोन सुदेम समाव मिनिखैरे मोखांजों बायदेमग्लाय सिदेमग्लाय आंनि बिबार बारियाव जेब्लाबो गेलेफैयो सना ददे रे आदोर मालि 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 কিমান নম্বৰ ৰেঞ্জত আছে মই 24 মোৰ ল'ৰাটো 160 জম্মু কাশ্মীৰ আছে আগৰ মোৰটো ফিৰোজপুৰ আহি পাইছে ফিৰোজপুৰ এইটো বিএছএফ না ইয়াত ডাঙৰটো এচিএছ মই দিল্লী নাই জম্মু কিমান ৰ'ব তাতে सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रे जारौ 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 रे सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों
समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ गोदोनि दिना गैलिया अखां गाफा खबाइफा नागिरना मोननो थांलिया अखां गाफा खबाइफा नांगौ आंनो नोंखौ नांगौ नांगौ आंनो नोंखौनो नांगौ रोंखा राखा सिख्ला सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ जारौ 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 रौ दानि सिख्लाफ्रा सि दानो रोंला अखां गाफा खबाइफा दानि सिख्लाफ्रा दख'ना गानला अखां गाफा जेखाइफा सना नोंहा बिब्दि नङा सना नोंहा बिब्दि नङा साखा फारा सिख्ला सना नों जारौ आंनि जारौ सना नों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जारौ रौ गुफुर जारौ रौ गुफुर जारौ रौ गुफुर जारौ रौ
Jabai ang, tolan jabai ang, betul jabai ang, tolan jabai ang. Neni hai nama orang, neni dihak selera, para betul jabai ang. Neng kulana nei simang sujubai, sungsar janai ni, gothon buthai ni. Neng kulana nei simang sujubai, sungsar janai ni. Gerbaku ani haji haram ni. Gerbaku na yang madung menroziya dong. Gerbaku na yang madung meni mohor dong. Ami mumbai skinang ni pun khata lalai nai. Hawi sindel galai nai nenrojini wal ke haradong. Ilahi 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 ilahi. सतड़ पतड़ परमेश्वर महाराज ले